लानानै खोन्थाया हसिया थगाय दसेब्लाबो बेरायनो फैबाय आङो दिनैहाय बेफ्रेन्डखौ थगायनानैबाबो आयाय आयाय थगायनानैब्लाबो फैबाय आंबो दिनै महाजारला जाबायलै बोरैबा मोनथिबा बोरैबा जासिगोन आरो नालै दे जाम्बि आंहालाय मबाइलखौ अफसो लाखादों दे जाम्बि आंहालाय मबाइलखौ बेटारि गैया होनबोखादों ना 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 दिं चिके चिके दिं चिके चिके दिं आं थानो हाया बेरायनो मोनाब्ला दसे बेरायाब्लानो आंहा गोसोआ फाग्लि फाग्लिग्लि जाबाय बायो आं थानो हाया बेरायनो मोनाब्ला दसे बेरायाब्लानो आंहा गोसोआ फाग्लि फाग्लिग्लि जाबाय बायो ना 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 मबाइलखौ सुइच अफ खालामनानै दिनै थगायनानैब्लाबो बेरायनो फैबाय आङो दिं चिके चिके दिं चिके चिके दिं आंहाबो मबाइलखौ बेटारि गैया बुंनानै थगायनानैब्लाबो बेरायनो फैबाय आङो ना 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 ला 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 बिफानि गारिखौ लानाब्लाबो दिनै थगायना बेरायनो फैबाय आङो दिं चिके चिके दिं चिके चिके दिं आइदै गान खननानै गारमाया रानथाबलायबायलै माथो जालालै माथो हेद आंनाबो गारमाया जालालै माबा होद सेलफिसो लानोसैलां बाराखौबा टाइम पासनो सहैसान्दि दे लावगि लाहरदो दे आंखौबो लाफाब्रा सेलफियाव दे दे आयौ आंखौ साइसनो थादोंहाय मा नायलाय फाग्लिया गावल' लाबावबाय सेलफिखौ आंखौबो लाहर होनबा हे रलै जाम्बि आं लागोरनि दसे आंखौ साइसनो थादों ओरैनोबा देलै बाल लागोर नोङो गावल' आंहा दा सहैबा हारसिङै लाबाय थागोन सेलफि ले सेलफि तरा तरा ले हा गारि सिङाव गसंनानैसो सेलफि लानोसै आङो मासदिनि रावबो नुखाया चिटु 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 टे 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 तारा तारा टे सेलफि ले सेलफि तरा तरा ले मिली जुली रे जिन्ना बिन्ना जीना की जीना मोबाइल बिना तोरा सांस लेके तोरा डांस मार ले मेला के बीर में जिंका चिका रे सेल्फी ले सेल्फी तोरा तोरा ले बा लावगि हाला सेल्फि लाखोना भिडिअ बानायखोब्रा हे जाम्बि सेल्फिबो लादों भिडिअबो बानायदों आङो दा भिडिअखौ ओरैनोबा वाट्सएपआव स्टेटास दोननांगौहाय देलै आंखौबो लादो बाल नोंहा लाखांखाबाय देलै ओमफ्राय भिडिअ लानो ना सेल्फि लानो भिडिअसो लागोनलै आंबो आंहाबो दाहाय स्टेटास दोननांगौ ओरैबा वाट्सएपआव दे होमबालाय गसंनानैसो भिडिअ बानायगोन आंबो आथिंजों गारि सालायसै आङो आयौ फाग्लि गोलैबा ओमफ्राय आं गिबायसो दे नोंखौ थोद जाम्बिलाय जोंफोर एक्सपार्टखा आथिं थाइसेजों सालायनायाव गिनाङा दे भिडिअ बानाय थोद जाम्बि सौदावलाबायबा दा बहाबा थैबायलै थोद गिनाङा होनबायना जाम्बिलाय जोंफोर एक्सपार्टखा दे भिडिअ बानाय दा नङाबा आङो आखाइखौनो हगारनानैसो सालायगोन आयौ फाग्लिया गिथारा दे बियो थोद फाग्लि थाब भिडिअ बानाय होनदों सहैलायलांसैसो थोद गिलु बालुनो नों आथिं थाइसेजों सालायबा आं भिडिअ बानायालै मा आखाइ हगारनानै सालायनांगौ नामा अब्लासो बानायगोन नङा दे फाग्लि बोरैबाल' सौदावथों जुदि सौदाव होबा नोंखौ लाबायखागोन आङो जेबो जाया जाम्बि खारारि मन्दिखासो जाम्बिलाय सालायाबाबो गाव हारसिं खारखायो जाम्बिलाय मा होनदों रिमटनि गारि थैबायलै आयौ दिनैसो गाखोफेरनो मोनदों आं बिदि रिमटनि गारियाव हा जाम्बिलै नोङो दे माबा भिडिअ बानाय होनदों दे गसंदो होमबालाय दे ओरैनो हरदो लामब्रे washing powder nirma garhawa pani osanoi hobode holoni chitu washing powder nirma garhawa pani osanoi hobode holoni aile moina dokane porati ni jindu washing powder nirma garhawa pani osanoi hobode holoni हालाय मोयना मानो सिरि थाखो आखाइ साजोब्बायलै आंना फाग्लि दानो सायनालै फाग्लि 5 मिनिटानो जायाखै दाबो है जाम्बिलाय आंहा दा मबाइल बेटारि जोबगोन ओरैनोबा आंहा दा सेल्फि लायनांगौ थोद बाल देलै दे नोङो लामब्रे मोनबाय जायगाया आयै मासि मोजां दे औ लावगि एकदम सेल्फि लाखागोन आङो मोनबाय
जो आयौ बरिया मोजां नुखादों सयथिबो आयौ मासि मोजां जायगा बियो थैबायहाय ओइ लामब्रे ओरै फैनानै आयौ जि मोजां नुखादों माइरि बोरो आयौ नङाबा थैबायहाय मासि मोजां हाजो दै स्राय बोहैनाय जि मोजां खायै औलै फाग्लि ओइ लावगि थुसा दिस्लारजों फट' खेबनोसै आं बिस्तार लाबोखादों जानजिलाय थौदो लामब्रे ओमफ्राय लावगि आंखौ खेबगोरलाय दे जानजि आंखौ खेबगोरलाय हाट आंनिसो दिस्लारखा आंखौ खेबफैगोन होनदों दे बाल दे जाबायना रेडि र' जाथ'वाखै र' दाबो जाया पस्ट थानोनो आन्दायबायसोलां फट' खेबजाबाथाय आंहा खालि पस्ट थानोनो आन्दायग्रा हुदा दङ बिदि थाबा माबायदि नुयो लावगि नायलाय बे फारसे आखाइखौ जानजियाव आखायो आया नङाबा दासो जादों दा लामब्रे बरिया हिट नुखाबायलै सयथिबो माइरि जाबायना रेडि औलै फाग्लि देलै थाब खेब आंहा पस्ट थानायासो जालायलांला दे जाबाय दे र' लावगि आर मा जालायखो बाल एसे गोबाव बाल र'लै जाम्बि आं स्पेक हमनानै मोनसे फट' लानिब्रा र' दे थाब माबार दे जाबाय दे एबार लावगि होख्लायदो खेबखावजोब दा मोनायाव ओरैबा पस्ट हगारनांगौ आंहा फेसबुकआव देलाय थाब खेब आं बायो एथ' गोबाव थानो पस्ट थाबाबो आंना पस्टआनो बोरैबा बोरैबि जालायलांजोबो बिदि गोबाव थाबाथाय दे जाबाय दे आयौ लामब्रे दाबो जायाखै नामा ओमफ्राय मानो थाथ'खो आयौ दासिमबो जाबावाखै आरो नोंना थैबायलै आखाइ सिनस्रि साजोब्बाय आंना खेबनायानो दे अब्लालाय ओमफ्राय लामब्रे आंखौबो खेबना दे बोरोथो नोंनि आखाइ सिनस्रि सानायालाय हाट आंहाल' बेसे खेबबाय थानांगौ दे गावखौ ओमफ्राय आंखौबो खेबदो ना दे अब्लालाय दे जाबायना लावगि औहाय फाग्लि औ दे लामब्रे खेबदो दे रेडि ना ओइ लामब्रे दा खेबथ' र' हा मा जालायखो दे थाब र'लै जाम्बिलाय आङो नोंखौ गोबाव खेबथारदोंलै आंखौबो खेब्रा दे पस्ट थादो माबायदि थानोमोनथाय आं पस्टखौनो बोरैबा सानदोंमोन माबायदि थानोमोनथाय पस्टखौनो बावलायबाय आं दहाय माबा थानो सानदोंमोन आङो दे दलाय थाब गसंबाय थानो बाबायसो आङो सान्दुं गोसाफ्राव बोरैबा बिदि गजोबबाय जाबाय खेबदो दे दे र' आंखौ ओरै गसंबा माबायदि नुगोनथाय मोजां नुदों दे केमेरायाव ओमफ्राय मोखाङा हरै जाहरलाय बिदिनो लामब्रे बिदिनो नायलाय बा दासो जादों दा लावगि दासो मोसानो नागिरनाय बायदि नुलायलायथारदों दे आंखौ नैबे बिबारजों खेबलाय दे लामब्रे आइदै जाबायलै फाग्लि आं खेबनो बाबाय गोलोमजोब्बाय आङो सान्दुं गोसाफ्राव थै नोंनाबाथाय बिदिनो खालि आंबा नोंखौ गोबाव खेबथारदोंना आं बाबाय खेबनो मोखांफ्रानो खामथाजोबसिगोनसो आंना सान्दुं गोसाफ्राव फट' खेबैनो दे अब्लालाय जिरायफैदो दसे आयु मासि गरमब्रा दिनै सान्दुङालाय आयु खालि जों बेरायफैबाल' खालि सान्दुं दुंखावजोबो साला आयु गोलोमजोब्बाय आङो सेस मेकआप गाज्रि जाजोबसिगोन आंना मोखाङानो औलाय जि सान्दुंखा दिनै माबा गोलोमदै मोनामजोबसिगोन आङो गोलोमदैयानो सिजोब्बाय आंना बिखुं गस्लाफ्रा ओइ लामब्रे ओमफ्राय दा आङो फट'फोरखौ गासिखौबो आंनाव वाट्सएपआव हरनानै दोनजोब दे मोनसेबो दादोंखा जागोन ओमफ्राय नोंबो दहाय गारियाव लानाय भिडिअ आंनो हरनानै दोन आंहा दा स्टेटास दोननांगौ होनबा ओइ ओमफ्राय दा फट'खौ आंनिखौ दाननानैसो हरो गावहा माबा दाख्लै आङो जि बुरजा खेबजाबाय 20थासो खेबजाबाय 10थाल' हरबाय गावहा ओमफ्राय दिनैनिखौ दानगोरलाबायखा आं दानगोना नांगौबा आं बासि दानगोना गासिखौबो हरजोब दे ओमफ्राय जागोनलै दे दाना आं दाखालिहाय असाइस नुनायखौसो दानदोंमोन दा नोंनिखौ असाइसबाबो हर गावहा साला आंनिखौ मोजांखौसो दाननानै होजोबदों साला दे ओमफ्राय आंहा दा मोनायाव इन्स्टाग्राम ओमफ्राय फेसबुकआव जि पस्ट हैखागोन आङो माइरि आंहा जारलासो जाबायलै पस्टखौनो होनो हागोन ना हायाथाय मानो फाग्लि बयफ्रेन्डनो खोन्थाबोआखैना दा मबाइल सुइच अफ खालामनानैसो फैदों आङो ओमफ्राय दा फट' गोदान खेबजानाय नुनानै दा बहा थाङा होननानै सोंगोन बियो ओमफ्राय दा बेयाव नांलायनाय जानोसैलाय आरो बहाबा बेरायहैदों मादों होनखासिगोन आरो पस्ट गोदान हगारबाथ' बहाबा बेरायहैबासो होखायो नालाय ओमफ्राय दा पस्ट गोदान हगारनानै खोन्थाहरसा बेरायहैदों होननानै रायजासिगोनलाय आरोखि आया नङाबा फाग्लि आं मबाइल बेटारि गैया होननानैसो थगायलांफैदों दा फेसबुकआव आपल'ड होबा रायजासिगोनसो आरोखि मानि खोन्थाहरसा बहा बेरायहैदों नोङो मबाइल बेटारि गैया होननानै बिदि होननानै बुंजाखासिगोन आरोखि औलाय फाग्लि आंथ' सानथामनि उनावसो आपल'ड होनोसै आं सानथामनि उनाव माबा बेरायहैदोंमोन मादोंमोन होननानै थगायनानै खोन्थाफ्लानानै आपल'ड होनोसै आङो आया आंना फाग्लि थैबायलै बयफ्रेन्डनि फन फैबाय नै आइदै खिफियावमानि फन फैबाय गोगोम रायजाखासिगोन आङो बेरायदों होनना मिथियाबाथ' थगायाबा जायो नंलालै सयथिबो मबाइलखौबो सुइच अफसो लालायथारदोंमोन आङो आयै मा नामानि अन खालामफ्लांखो आङो दहाय गारियाव भिडिअ बानायनायावनो अन खालामफ्लांदों आङो थैबायहाय रायजाखासिगोन आं मानो सुइच अफ लाया होननानै थैखाबायहाय सयथिबो थगायाबा जाबावगोन बालाय है आंनाथ' बेटारि गैया होनबोखादों हमदो दा रायजागोन नों हमाबा जानोसैलाय हमनानै थगायहर जानोसैलाय
마, 파기, 마도아인 배는 시스템은 코나. 소나 마बा बेबि आंना कारेन्ट गैयिनि थाखायनो फनानो सुइच अफ जादोंमोन दहाय ओमफ्राय दासो अन खालामनो हादों आङो हा? थगायखोना माखोब्रा? थगायनाङालै बारा। मा सुइच अफ मोनबाय थादों नोंखौ दहाय फुंनिफ्रायनो। आरो एथ' गोबाव नों दासो अन खालामदों नोङो। मा खालामनानै दङ नोङो? नङालै सना नङा माबा बेबि लाइन गैयामोन नालाय उन्दुनानैसो थाबाय थादोंमोन आङो उन्दुनानैसो थाबाय थादोंमोन ओमफ्राय दा लाइन फैबायमोन ओमफ्राय आं चार्ज होदोंमोन आरो ओमफ्राय अन खालामदोंमोन आं मबाइलखौ ओमफ्राय दाबो 5% जादों बेबि अफ जानो हागौ मबाइला थगायखोना माखोब्रा साला? अफ जानोसै होननानै माथो गामाखालि बिदिखौनो होनथारामोन नोंलाय? थगायदोंसो नामाब्रा बेलाय? माथो गामाखालिबा आंखौसो फन हरैनि रायलायलायथारमोन नोंलाय? माथो दिनै फुङाव खनसेबो हराखैनो आंनाव हा? नङालै सना लाइन गैया होनदों लाइन गैया ओमफ्राय दा चार्ज होनो मोनाखै होनबायना दा थगायनाङालै आंखौ बारा। चार्ज गैया होननानै बहाबा बेरायनो थाङाखै नोङो हो? ओहो बेरायाखैनो सना आङो न'आवनो दंगासिनो नै उन्दुनानै दङ आङो जा उन्दुनो ओंखारदोंमोन आङो बेखायनो दा उन्दुनानै दङ आङो दे लकेसना अन खालामबाय दे नायनि आङो बहा दं नोंखौ आयौ थैबाय लकेसनसो नायबाय फाग्लाया थैखाबाय आङो आयै हमजाखासिगोन आंनो सयथिबो मा मिनि रायलायबाय थादोंब्रा हारसिङै दे लकेसन अन खालामदों वाट्सएपआव हर आंनो जेबो नङा सना जेबो नङा आं नै ओरैनोसो दंमोन आं हरनोसो नागिरगासिनो दंमोन आङो नागिरदोंमोन लकेसनखौ र दे माबार हरलाय थैबायलां दानाबा मा जाबावगोन दे आङो लकेसन हरबाथ' बेथ' आंखौ मोनथिखाथारसिगोन आयै सयथिबो थगायाबा जालालै बालनि मा दाबो हराखैब्रा थाब हर माबा सना माबा बेटारि गैला आंना 1%ल'सै गैला आरो देखायजोब्बाय नै आयै 1%ल'सै गैला आं हरनो हास्लाबनाय नङा दां मा 1%ल'सै थगायखोना माखोलै दाननोसैलां दाननानै सुइच अफ खालामनानै लानोसै आङो दा रायजाथारगोनसो नङाबा दानबावबाय ना सुइच अफ जामारखोना दानखो जाखोलै फाग्लिया थगायखोना माखो दिनै हले बिराद थगायबायलै बे आंखौ दिनै बारग'बाय दे बियो सालिया बाखायोसो आं बेखायनो बयफ्रेन्डफोरखौ बहाबा थांबाबो दाय जायो आरो खोन्थायाव होसिया बहाबा बेरायनो थांबाबोथ' रायजाखायो आरो खोन्थानानै थांसैबाबो खोन्थानानै थांबावबाबो रायजायो बाखायोसोलां बयफ्रेन्ड लानानै जारलासो मोनबाय आङो सिंगेलबासो गोसो बायदि आराम सान्थि जेराव गोसो बेयावनो थांनो हायो जेराव थांनो लुबैदों बेयावनो थांनो हायो दा बयफ्रेन्ड लानानै गाल्ले बयफ्रेन्ड थांहोआ बाल जेराव गोसो बेयावनो थांनोनो मोना थगायनानैबाबो थांबाबो दाय जायो खोन्थानानै थांबाबो रायजाबावदो औलै फाग्लि बयफ्रेन्डफोरबाथाय बिदिनो गासिबो बाखायोसो आंबो ओंखायनो आंनाथ' दा फन हरलायलायबावाखै फागा गोनाङा सोरजोंबासो लाइन मारिगासिनो दङ खोमा मेसेजफ्राव फेसबुकफ्राव सोरखौबासो सेक्सि माबा माबि होनहरलागासिनो खोमा फन हरलायलायाखै आंखौ खबर लालायबावाखै नोंना खबर लायानो मोजां जादों दे ओमफ्राय बायसान्स जुदि मोनथियोब्ला आंनाथ' थैखाबाय आं आयु गोगोम बुजाखागोन आं दांब्लि हागोन फाग्लाया रागा खराथार ओरैनोबा फाग्लाफ्रा बिदिनो सोबानो मानो होनलायलाबायो ओमफ्राय गावस्राबा जेरावबो बेरायनो थांबाबा आराम थांलायबावगोनब्रा खोन्थाहरलायलायबावा बेरायनो थांनो ना मादों आरो कलबो हरलायलायबावा खबरबो लालायलायबावा जोंहाबा खोन्था होसिया बेरायनो फैबा दाय जायो बिसिनि थाखाय सोरजोंबा लोगो हमहैदों मादों बिदि होनलालाबायो औलै फाग्लि ओमफ्रायथ' थांसैथ' आंहा दा रायजालायगोन ओरैबा फन सुइच अफ लानायनि थैखागोनसो फाग्ला हौवाजों औ थौदो लावगि आंहाबो दङाबा दा रायजालायगोनसो फाग्ला हौवाजों दा फन हरबाय बायबा थौ हेल' हाय लोगोफोर आंनि मुङा लावगि आरो नै बेयो आंनि खि एरख'लायग्रा लोगो मुङा बेनि लामब्रे लोगोफोर औ लामब्रेसोलै आंना नामा लोगोफोर खानियानो लामब्रे नालाय आंना दा बेखायनो बिमा बिफाया आंनि नामखौ लामब्रे दोनदोंनो ओमफ्राय लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर जोंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो बेल आइकनावबो लोगोफोर बेल आइकनाव सेरनानै अलाव सेलेक्ट खालामनानै बेल आइकनखौ बेसेबां हागौ इसेबां दामख'नानै गालांजोब लोगोफोर आरो जोंनि भिडिअखौ नायनानै होनायनि थाखाय थेंक इउ सो माच लोगोफोर आरो बिदिनो जोंनि नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय लोगोफोर